गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोन गोजोन फुंबिलि जानाय लोगो लोगो नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं जोंहा नलफारा जायगानिफ्राय थैब्लाबो खारनाय नङा, नांगौब्ला जिउ बावगोन, थेवबो बे जायगाखौ नागारनाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों नलफारानि थागिबिफोर। बिथांमोना थांनाय सिगां गुवाहाटी दाथलपारानि नलफारायाव थानाय बर' सुबुंफोरखौ आयेन बेरेखायै हा दखल खालामदों होनना हाग्रा बिफाना होखारदोंमोन। नलफारायाव गासै 300निबो बांसिन बर' सुबुंफ्रा रायजो जागासिनो दंमोन। नाथाय साननैसोनि सिगां समाव सरकारनि हाग्रा बिफाना नटिस हरालासिनो आयेन बेरेखायै थादों होनना न' बां गासैखौबो बुफाय बुसि खालामना गालांदोंमोन। हाग्रा बिफाना बेबायदि होखारनायनि जाहोनाव दायो बेबायदि गाज्रि बोथोराव गोबां खस्थ'आव रायजो जानो गोनां जायो। दायो बे नलफारा जायगानि गथ' गोरलै गोनां आइजोफोराबो गोबां खस्थ' सहायनो गोनां जादों। मोजां गाननाय जोमनाय गैयिनि थाखायबो गोबां खस्थ'नि गेजेरजों समखौ बारहोनो गोनां जादों। थागिबि बिथांमोना सरकारखौ गावसोरखौ मदद खालामनो खावलायहरदों आरो लोगोसे प्रमद बर' बिथांखौबो मदद खालामनो खावलायदों। बिथांमोना खौरांगिरिनि सोंथि सोंनायाव नलफारा जायगानिफ्राय थैब्लाबो खारनाय नङा, नांगौब्ला जिउ बावगोन, थेवबो बे जायगाखौ नागारनाय नङा होनना बुङो। नैथि खौराङाव दं जोंहा मैयानि सरासति फुजानि समावहाय गोबां अखा आरो सारअन्थाइ। बोथोर बिगियाना सरासति फुजा खालि गोबां अखा आरो सारअन्थाइ जागोन होनना सांग्रांथि होनाय बायदियैनो गोबां जायगायावनो मैया अखा हादों आरो सारअन्थाइ गोग्लैनायखौबो नुनो मोननाय जादों। बेबायदि बोथोरनि थाखायनो सरासति फुजाखौबो सिगांनि बायदि मोजां फालिनाय बायदि नुनो मोननाय जायाखै। खायसे जायगाफोराव अखाजों लोगोसे सारअन्थाइ गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादोंब्लाबो खायसे जायगाफोराव गोग्लैयाखै। नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय। बे भिडिअआ जाहैबाय गुवाहाटी स्टेडियामाव सारअन्थाइ गोग्लैखांनायनि उनाव सुबुंफ्रा बरफजों गेलेनाय नुथाय। नोंथांमोना साननो हागौ बे भिडिअखौ बबेबा बरफ जायगानि मोनसे नुथाय होननानै, नाथाय नङा। मैया गुवाहाटीयाव गोबां सारअन्थाइ गोग्लैनायनि जाहोनाव सारअन्थाइफोरा बरफ बायदि जानानै थादों। बेयाव गुवाहाटी स्टेडियामाव थानाय सुबुंफ्रा बरफजों गेलेनाय मोनसे नुथायसो। आरो बे अन्थाइ गोग्लैनायनि थाखायनो गोबां दाउ थैनायफोरखौबो नुनो मोननाय जादों। नोंथांमोननो मोनसे भिडिअनि क्लिप दिन्थिनो सानदों। नैबे भिडिअआ जाहैबाय मैया गुवाहाटीयाव गोबां सारअन्थाइ गोग्लैनायनि मोनसे नुथाय। नोंथांमोना नायनो हागोन। थामथि खौराङाव दं जोंहा आसामाव MLA आरो MPफोरनि हेंथायै होनाय गासै 86था केसफोरा दासिमबो थाबथानानै दं। आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि जिल्ला बिजिरसालियाव आसामनि बारग' MLA आरो MPफोरनि गासै 86था केसफोर मोननाय जादों।
थाद'नानै थानाय माखासे केसफोरा 5 बोसोरनिबो बारा जाबाय। बिजिरनाय लुबैग्रा आश्विनी कुमार उपाध्याय बिथाङा बे दानि आरो सिगांनि आसामनि एमपि आरो MLAs फोरनि गोबाव थाद'नाय केसफोरखौ थाबैनो फोजोबनांगौनि थाखाय आश्विनी कुमार उपाध्याय भार्सेस इउनियन अफ इन्डिया एन्ड आदार्स WP2C/699/2016 केस सुप्रिम कर्टआव होनाय जायो। बे गोजौसिन बिजिरसालिया सासे सिनियर एडभोकेट विजय हान्सारियाखौ अमिकास क्युरिया हिसाबै गायसनना होयो आरो बिथाङा एमपि आरो MLA फोरनि हेंथायै होनाय माखासे थाद'नाय केसफोरखौ बुथुमना लायो आरो केसफोरखौ फोजोबनो हायैनि जेंनाया मा आरो थाद'नायनि जाहोना मा हादरसानि गुबुन गुबुन गोजौ बिजिरसालिनिफ्राय बुथुमनानै रिपर्टखौ गोजौसिन बिजिरसालिसिम गथायफैयो। गोजौसिन बिजिरसालि दैथायहरनाय रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 2021 इंनि दिसेम्बर दानसिमाव गासै 23 केसफोरा गुबुन गुबुन सिजन कर्टफोराव थाद'नानै दं आरो 63 फोरा आसामनि गुबुन गुबुन मेजिस्ट्रेट कर्टफोराव थाद'नानै दं। बे थाद'नाय केसफोरा दासिमबो 5 बोसोरनिबो बांसिन गोबाव जाबाय आरो बे केसफोरा दासिमबो क्रिमिनेल आरो कारापसन हाबा मावनाय। गोजौसिन बिजिरसालिया थाद'नाय केसफोरखौ थाबैनो फोजोबनांगौनि थाखाय सानफ्रोमबो थाद'नाय गैयाजासे बिजिरनायनि थाखाय हाजिर जाबाय थानांगौ होनना बिथां एडभोकेट हान्सारियानो बिथोन हरो। बे थाद'नाय केसफोरखौ नायबिजिरग्रा एजेन्सिफोरखौ गोदानै नायफिननो थाखाय आसामनि गोजौ बिजिरसालिया जेबो लोरबांथि गैयाजासे गोदानै नायबिजिरनो मनिटरिं एजेन्सि गायसननाय जायो। एडभोकेट हान्सारिनि रिपर्ट बायदिब्ला MLAs आरो MPफोरनि हेंथायै हादरनाङैनो गासै 4984 केसफोरा दासिमबो थाद'नानै दं होननानै मिन्थिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दं जोंहा सासे सुबुङा डिमापुराव नंखाय COVID-19 टेस्ट रिपर्टनि बानायनायनि दायाव हमजादों। महम्मद हामसुं मुंनि सासे सुबुङा नागालेन्डनि डिमापुराव आरजाथाव नङै नंखाय COVID-19 टेस्ट रिपर्ट बानायनानै होनायनि थाखाय हमजादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे सुबुङा डिमापुरनिफ्राय इम्फलसिम थांग्रा IMA ट्रेभेल्सआव खामानि मावो। बिथांनि मुङा महम्मद हामसुं 39 बोसोर बैसोनि होनना मोनथिनो मोननाय जादों। रिपर्टनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला हमजानाय सुबुङा ब्लु हिल्स बास स्टेशननिफ्राय मणिपुरसिम दावबायनाय बासनि दावबायारिफोरनो आरजाथावै नंखाय COVID-19 टेस्ट रिपर्ट बानायना होनायनि थाखाय हमजायो। थांनाय 2 जानुवारि खालि हमजानाय सुबुङा दावबायारिफोरनो 1 घन्टानि गेजेरावनो बानायना होगोन होननानै सासेयाव 500 रांल' लागोन होनना खिन्थायो। डिमापुरनि DCP आरो पाब्लिक रिलेशन अफिसार बिथांमोना गावनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों दि पुलिसनि मोनसे हानजाया बेखौ खौरां मोननानै नायबिजिरगासिनो दंमोन। पुलिसनि मोनसे हानजाया गावसोरनो दावबायारि जाफ्लाना फैसा लाना नंखाय नेगेटिभ COVID-19 टेस्ट रिपर्ट बानायना होग्रा सुबुंसिम थाङो आरो पुलिस हानजाया नायनानै बिथांखौ हमो। उनाव डिजास्टार मेनेजमेन्ट एक्ट 2005 नि जोहै बिथांखौ फाइल केस खालामनाय जायो। हमजानाय दायनिगिरिखौ जेब्ला पुलिसआ सोंलु खालामो अब्ला दायनिगिरिया गासै गावनि नंखाय खामानिफोरखौ फोरमायनानै लायो। दायनिगिरिया नंखाय COVID-19 नेगेटिभ रिपर्ट बानायना होनायनि थाखाय बिथाङा रांजों लोगोसे आधार कार्डबो लानाय जायोमोन। बे नंखाय COVID-19 नेगेटिभ रिपर्ट बानायनो थाखाय बिथाङा आसाम कार्बि आंलंनि लाहौरीजानाव फैयोमोन। डिमापुर सिमानि साखाथियाव थानाय कभिड टेस्टिं सेन्टाराव थांनानै बिथाङा नायग्राफोरनो एसे कमिसन होनानै लाना फैयोमोन। बेबायदियैनो बिथाङा बे हाबाखौ मावोमोन। दा पुलिसआ अफिसियेलि बे केसखौ नायबिजिरगासिनो दं आरो बे हाबायावनो सोमोन्दो थानाय माखासे सुबुंफोरखौबो गोख्रोङै आनजाद नायगासिनो दङ होनना मोनथिनो मोननाय जादों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।